Asa moja monoda brother. Moja. Asa. Godan bosorni. Thank you brother. Oi, এসে বরণী হলো বরণী গান গো বরণী जायो बांद्राय राहुल मोनले नुयो ओइ गुवाहाटी सारियाली गुहला गुवाहाटी सारियाली लाइव फंबाय लाइव ब्रादार माने नैबे बैसागो फोरबोनि नामै बेसेबांसो गोजोननाय मोनदों ब्रादार गोजोननाय मोनो ना थैंक इउ सो माच ओइ आदा आबौमोनखौ खेबनि दे सोंखांबाय
ब्रादार माने नैबे 2022 सनाव माने बैसागुखौ लोगो मोननानै माने माबायदि गोजोननायखौ मोनदों बेसेबांसो रंजानाय दं रंजानाय दं माने हाजार गोजोननाय थाबाय नोंनिसिम बैसागु फांसन मोननो रायजोआव मागिनाय मानाय मोसानायखौ नों सन्तुष्ट खालामफैबाय बिनि थाखाय जों नोंखौ रोजा साबायखर थाबाय बास जाबाय आदैनाव सोंखाबाय आदैनाव नैबे बैसागु फोरबोनि नामै बे रंजानाय बोथोराव माने बेसेबांसिम रंजानायखौ गोजोननाय मोनदों आदै आं बेखौ आदैनाव फंनैसो मिथिनानै लानि 100% माने आदै बेसेबांसिम गोजोननायखौ मोनदों नैबे 2022 सनाव औ माने बे 2022 सनाव बैसागुखौ लोगो मोननानै बेसेबांसिम गोजोननायखौ मोनदों 100 ना मिथिहोनायनि थाखाय थेंक इउ स माच आङो ब्रादारनाव मिथिनानै लाबावगोन नैबे बैसागु फोरबोनि नामै बेसेबांसिम आदैया गोजोननायखौ मोनदों आङो बेखौ मिथिनानै लागोन जोंहा 100आव मोजां मोनना दं आदानिसिम गोजोननायखौ आरो आंजों लोगोसे आंनि ब्रादार दंबावो आरो आङो ब्रादारनाव मिथिनानै लागोन फंनैसो बैसागुखौ जों मोजां मोनो जोंनि बे बैसागुआवथ' जोंनि हिन्दु धर्मयै जों बयबो मोजां मोनखायो बेवहाय आरो अनेक धर्मखौ बुंनानै लाब गैया दावराव दावसि गैया जों बेयाव बुंनांगौ जे जों गावबागाव धर्म नोंहा नोंसिनि धर्म जोंहा जोंनि धर्म बेफोरखौ आं बुंनाया नोंसिनि जोंना जोंनिया अनेक खोथा जायो नाथाय बेयाव नोंसोरो गाज्रि बुंनो सुज्रायलायनानै मिलायबानो जाबाय मिलायनायनि अनगायै जुदि नोंस्रा नोंसिनि जोंना जोंनि बेफोरबायदि साननो नाङा देग्लायथ' आरो जोंहा मा बुङो जोंहा मा होनो गुड फ्राइडेजों जोंहा बैसागुजों लागालागि एखेयानो आरो जुदि बेयाव धर्मनि बागै जुदि आलादा सानग्रा मानसि दंबा बे गावबा गावनि साननाय आरो बेफोराव साननो रोङोबा गावबागाव धर्म एबा गावबागाव जाथि साननांगौनि गोनांथि दङ आरो जुदि नोंबो खृष्टान आंबो हिन्दु जानायबा बेफोरबायदिया जानाय नङा जोंहा हिन्दुआ हिन्दु नोंस्रा खृष्टाना जोंहा बयहाबो साननांगौ धोरोम दङ गावबागाव फोरबो दं जोंहा बेफोरखौ गाज्रि मोनलायनायनि दरखार गैया जोंहा रंजानांगौ रंजाबाय नोंस्राबो रंजानांगौ रंजाबाय एसेनोसै आदै आफा सना आफासो जायो आदै माने आफा ना Oh, my father, God bless you. My thank you so much, father. Hello. Bye. Oi, ada minyak. Kisi nungguबा नङिबाबो होनलाबायनाङा. माने बेखौ लोगो नुगासिनो दं दै मानसिफ्रा. लाइभआव? औ, लाइभआवसो. माने जानला मोनला होनो नाङा ब्रादार. माने बे लाइभआवसो दङ नै. लाइभ. बेलायनि लाइभ. bukan. Beda brother. Mana brother. Mana jangan malam. Bungnya selia mana dia lagi sih bungnya. Ya. Ang mana logo nungai lagi bungnya. Oh. Mana eu coba mana senang brother. Misal. Berang logo lagi sih bungnya. Kasih no. Siapa noa?
बैसागु बोथोरा बोसोराव खेबसेल' आन्दैस बाजै औ माने नैबे बैसागु बोथोरखौ बे 2022आव लोगो मोननानै माबायदि बेसेबांसिम गोजोननाय मोनदों बाजै आयै बिराद एकदम गोजोननायानो ब्रे जेरै बैसागु बोथोराव मिथिंगा बिफां लाइफां अखा हाजेननायजों दै जावरिजेननायजों बिसिबां समायना जोंनि बैसागुआबो बिदिनो बोसोराव खेबसे लाबोयो सना नों लामायाव लोगो मोननानैसो बेबायदि खालामनो मोननाया बिराद मोजां थेंकिउ आगै सना very thank you so much थेंकिउ आगै सना I love SR गयारि I love आंनि ब्रादार हरदोंमोन केरेलानिफ्राय बेबो फंनैसो बुंथों आङो नैबे आंनि ब्रादारनाव आं फंनैसो मिथिनानै ब्रादारा गिबियावनो गावनि नामखौ मिथिहोदो बाबुराम नार्जारि ना माने ओरैबायदि जोंनि बैसागु जानाय लोंनाया ओरैबायदि देग्लायहाय ओरैबायदि गोथारै सोलिगासिनो दङ गोथारैनो सोलिदों आरो रंजा बाजा बयबो गोमो गोथां आगर आर'नाइ लानानै माने बिराद मोसागासिनो दङ समायना रमायना जोंथि माथि जोंनि बैसागु बोथोरा बिराद ओरैबायदि समायदों आरोखि माने दंफां लाइफांजों लानानै समायफ्लेदों मिथिबाय नैबे 2022 समाव माने गोलाव सम लकडाउनजों गोदोसोनानै थानानै नैबे 2000 सनाव माने बे बैसागु फोरबो रंजानायखौ लोगो मोननानै माबायदि गोजोननाय मोनदों 2000 सनाव गोदोनानै थानानै दा 2022आव दा दिनैहाय रंजा बाजा मोनसे फोरबो सोलिदों रंजा बाजा बैसागु सोलिदों आरो माबा सोलिदों मा होनोमोनलाय गुड फ्राइडेबो सोलिदोंमोन गुड फ्राइडेबो सोलिदों रंजादों बिसोरबो एखे लादाखार जादों आरो लादाखार जादों माने मोननैजों मोनसे सरजाबनाय जाहैबाय दा बैसागु फोरबोखौ फालिबाय गुड फ्राइडेखौ फालिग्राया फालिलांबाय नङा होमबा दा बिनि थाखायनो मा होनो गोजोननाय फैबाय गोजोननाय रंजानाय फैबाय बयनिबो गोसोआबो गोजोनबाय दे बिदिनो बर' हारिया बिदिनो गोजोननाय फैनांगौ गोजोननाय गैयाबाथ' रंजानायबो गैया दा बिदिनो गोजोननाय फैनायखायसो रंजानाय जादों आदसा मिथिबाय थेंक इउ स' माच आंनि बिजामादै जायो आंनि बिजामादैनिफ्राय आंनि बे गोजोननायखौ जासिनाय थाबाय दा बेवहाय आं बुंनोसै जेनेबा बे रंजानायनि माने रंजानायनि सायाव नोंस्राबो आरो जोंहाबो बयहाबो रंजानायनि मोन्थाय दंखायो बेखौ जों जेबो बुंनानै जेबो गाज्रि मोननानै लाब गैया जेनेबा जोंहा हिन्दु माहारियाव जेनेबा बैसागु फोरबो जोंहा जौ लोंनाय जानाय थायो जों जौजों फालियो दा जोंहा देग्लायहाय जोंना खृष्टानफोरजों बुंनो थाङोबा जोंहा खृष्टानफोरजों बुंनो होनोब्ला आं एखेयानो मोनना लादों देग्लायबो एखेयानो जादों थारमानि बोरै एखे जादों होनबा गुड फ्राइडे आरो जोंनि पहेला दिन हिन्दुफोरनि बे समाव ग्रोब जादों बैसागु फोरबोआ देग्लायहाय एकदम ग्रोब जादों बेखायनो जों हिन्दु माहारि जों बर' भाषा रायलायग्रा माहारिनो जुदि जोंना धर्मआ एखे लुबैनो थाङोब्ला जों रावबो उन सिगां साननायनि बाथ्रा थानो नाङा नोंहा नों आंहा आं साननो नाङा जों दा समान साननानै लानांगौ बेनोल' आंनि साननांगौआ नों जुदि सानोब्ला नों आलदा हारि आं आलदा हारि बेफोरजों जों बर' हारिया जौगानायनि मोन्थायबो थांनो हाया आरो मोन्थायबो गैया नों बेखौबो निन्दा होनायनि बाथ्रायाव आं बेखौनो बुंनो सानोदि
जों हिन्दु माहारि जेनेबा हिन्दु माहारि माने जों बयबो धोरोमखौ सोलिलायोबा फोरबो हिसाबै सानोब्ला नोंस्रा नोंसिनि जोंहा जोंनि फालिनायनि जों दा बुंनो थाङोबा जों हेपि निउ इयारथ' नङा हेपि बैसागुनि थाखाय जों बुङो ओमफ्राय नोंसोरबो बुंनो हागौ दे जोंहा हेपि गुड फ्राइडे जों बेखौबो फोथायो आरो नोंसोरबो जोंखौबो फोथाय जों बेवहाय जेबो बुंनांगौनि दरखार गैया नङा होमब्ला मिथिहोनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेनोसै आंनि बुंनांगौआ चेनेलनिफ्राय ब्रादारनिसिम स' थेंक इउ थांबाय लोगो थांबाय खिन्थु ब्रादार मिथिबाय इयो थांखानांगोन ना औ